दिनै उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना आरोबाव सिखावै लाबोनाय सालान गैयै बालाजों आबुं डाम्पारफोरखौ जब्द खालामो। उदालगुरि जिल्लानि हाग्रा बिफाननि डिएफअ मुस्ताफा आली आहमेदनि बिथोनाव माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि आइसि रेन्जार मिन्टु बर'जों लोगोसे हाग्रा मावफारियाफोरनि मोनसे हानजाया उदालगुरि जिल्लानि खौबथि ओनसोलाव सं दाननाय हाबाफारि लाना सालान गैयै आयेन बेरेखा बाला अन्थाइ रोगानायखौ नागिरना दिहुनदोंमोन। हाग्रा मावफारियाफोरनि बे अपारेशनाव अरां दलगाव लामानिफ्राय AS15AC 5020 नम्बरनि सालान गैयै डाम्पारखौ जब्द खालामनो हादोंमोन। हमजानाय डाम्पारखौ उनाव हाग्रा मावथिफोरनि मोनसे हानजाया माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'आव लाबोदोंमोन। माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना हाग्रा मावफारियाफोरा बे समाव आयेन बेरेखा बाला आरो अन्थाइ लाबोनाय डाम्पारफोरखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जानो हादों।